जागासिनो दं आरो। जोंहानि आनैमोननि बारि बियो। जोंनि बर'नि गामिया माबायदि गयजोंहाय बायदिसिनाजों माने बुंफबजोबनानै थायो। जोंनि बर' रायजो जानाय बिदिनोसै आरो। मा फान्थाव बियो आनै? बियो फान्थाव बिलाइया गिदिर जाद। बेसेबां गिदिर देरो? आनै मोनहानि बे सालानि फान्थाव बिलाथि गिदिरखौहाय जावायदों। बिफाङाबो गोजौ गोजौ जाबाय। दा बेखौनो माने आनैया माने बेखौ जोंनो हरनो नागिरदों। बेनिखायनो